जोङो गावनि मुलाम्फानि थाखाय जोंनो डेभेलपमेन्ट नांगौ जोंनो बेहाय इनस्टिटिउसनफोरखौ नांगौ जोंनि बिदा बिनानाव फंबायफोरा जेरै दायो खस्थ' मोनगासिनो जोंनि फंबायफोराव दा गुवाहाटियाव दङ सोरबाया जब मावहैदों अबावबा कम्पानियाव अबावबा दिनै ITIबो जों नुनो मोनासै जोंनि फंबाया ITIखौ रौतायाव फरायहैदोंमोन आं लेबरेटरि टेकनिशियान फरायदोंमोन आं तेजपुराव फरायहैनांदों ओंखायनो आं बे प्रब्लेमखौ बुजिदों आरो सारा जिथु मटिभेसन जोंखौ होगासिनो बे खिन्थु रियेल हसा सैथो आरो बेखौ जोंनो नांथारगौ आरो ना नङा दा नोंथांमोनाबो नुनो मोन्दों बेयाव माहा जौ दङ माहा मा गैया नङा होमबा जों पेटिसजों साहाजों दावदैदों मा होनो बेखौ पेटिस मिस्टि साहाल'सो जों लोंदों नङा होमबा जौदोंथ' जोंहा जेबो लोब्बा गैया जोंनो सोलायनाय नांगौबा बे जौ जुवादोंथ' जोंहा सोलायनाय फैया नालाय बेखौनोसो आं बुंनो सानो आरो थाखानिथ' खोथा फैया बेयाव जों माने थाखा फैसानि थाखाय फैयाखै आंबो सासे इयुथ खिन्थु आं हाबा जाबाय दै थेवबो आं बिसोर फंबायमोननि थाखाय आं दिनै गसंदों मानो होनबा बिसोरनो जि नांगौ बेखौनो आंनोबो नांगौ आरो उन भबिस्वतनि थाखाय आं बहुद सानो मानो होनबा आंबो सानसे समाव बिदिनो कलेज इलेक्सन हारि गेलेबोदों आं बै समाव नुबोदों आं जोंनि स्टुडेन्टफोरनि थाखाय आं खामानिफोरखौ मावबोदोंमोन फिसा बिलाबाबो आं माने तेजपुर कलेजाव आं भाइस प्रेसिडेन्ट मोन आरोना सानसे समाव 18-19 2000 स' आं दिनै बेखायनो आं सारनि खोथाफोरखौ खोनानानै आं जोबोद मोजां मोनदों आरो आंनि नै फंबायफोर दङ जाहा इयुथ्सफोर दङ बिथांमोना आंनो अलवेज थाखायो बे इलेक्सनावल' नङा उनावबो नायनो हागोन जों दिपेन बर'नि थाखाय जों हदाय गसंनानै थागोन जोंनि मिथिनायाव जे BTC सरकारनिफ्राय गोबां इयुथ्सफोरनो माखासे अनसुंथाइ होदों जोंनियावथ' सफैयाखै जोंथ' मोनाखै आंनि गामिया कानपुर थांनानै नायहैनो हागोन जोंनि अबस्थाखौ 2 लाख रांखौ जों माहाथो मोन्दों जों रबर हाना जायो नायथां जोंनियाव रबर बागान दङ जेबो गैया जोंनियाव बेफोरबायदि फेसिलिटिस इभेन आंनि गामियाव बर' मिडियाम स्कुल गैया आं फिउचाराव मादि बर' राव फोरोंगोन जोंनि गथ'फोरखौ आंनि गुबुन इयुथ्सफोरनि थाखाय बुंनो गोनां बेनो एसे साननानै नायदो मबे सैथो मबे भुल जादों माहा मा दङ मा गैया एसे नायदो मानो होनबा बयबो गोरों गोराखा नङा होमबा दानि जुगाव बयबो इडुकेटेडखा स' आं बेखौनो बुंनो सानो अननानै दिपेन बर' सारखौ खनसे भट होनानै जों दैखांना नायनो आरो जुदि बे बुंनाय बायदि खामानिखौ मावनो हायाबा जोंहाथ' राइट्स दंबावो नालाय बोख्लायनो थाखाय जों बेखौ जों नेनानै दं आरो सारा जेरै बुंदों आं फोथायो सारा खामानिखौ मावगोन मानो होनबा बे जोंनि थाखाय बावसोम बोखानायखा हारिनि थाखाय स' आंहा बेनि सायाव 100% बिसास दङ आरो आं ओंखायनो लाइमोनफोरखौ खावलायदों अननानै दिपेन बर' सारनो थाखाय भट होगोन आरो जेन जेट मानेथ' जेन जेटआनोखा आरो जोंबो जेन जेटआनोखा नङा होमबा जेनेरेसन जेट नङा होमबा दानो जुदि जों डेभेलपमेन्टखौ लाबोनो हायाबा फिउचारावलाय आरो जों माखौ खालामबावनो नङा होमबा दाबो जों बयनिबो उनाव दङ होमबाबो भुलानो गैया जोंनि डिस्ट्रिक्टआ इउनिभारसिटि गैया सारा बुंलांजोबखाबाय दा खोथाफोरखौलाय